खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन काउन्सिलाव बयखौबो बरायबाय गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों मानसि गोमानायनि बागै माखासे खोथा सावरायगोन। गोबां मानसिफोरानो आंखौ मानो भिडिअ होआखै सानफ्रोमबो भिडिअ होबाय थाग्रायानो सानसेयाव माथो मोनसेबो भिडिअ होआखै बेबायदि सानगासिनो दं गोबां मानसिफोरानो। आं मानि थाखाय भिडिअ होआखै होनबाथाय आंना गारामाया थरनानै दं आरो लोगोसे आं लोमजानानै दं, बेनिखायनो आङो भिडिअखौ सानफ्रोमबो होनो हायाखै। अब्लाबो मानसिफोरा भिडिअ खालामबाय थानो हरनायखाय आं लोमजादोंब्लाबो भिडिअखौ खालामना होनांगौ जादों। मानोना मानसि गोमानाया गोबां जाना दंफैयो, मानसि गोमानायनि भिडिअ बानायनो हरगासिनो दं मानसिफोरा। आंबो अनखांखां मोनदों, आंनि लोमजानायखौ लानानैबाबो आं भिडिअखौ खालामनाय जाबाय। नोंथांमोना गाज्रि मोननाङा, आंनि माथोआ बारा मोजां जानाय नङा दिनै। नोंथांमोना एडजास्ट खालामदो दिनैनि थाखाय। जायबा मानसिफोरा गोमादों बिसोर सानैयानो जाहैबाय बिदा फंबाय। बिसोर सानै मानसिनि मुङानो जाहैबाय इलेस बर' आरो लोगोसे सोगोमसार बर'। बिसोर सानैया 11 फेब्रुवारि खालि बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय खामानि मावनो फैदोंमोन गुवाहाटियाव। न'खराव जेबो खोन्थायालासिनो दै, न'खराव जेबो खोन्थायाखै, ओमफ्राय गुवाहाटियाव खामानि मावनो होननानै खारखोमाबोदों न'निफ्राय। क्लास 9आव फरायोमोन सानैबो। क्लास 9आव फरायनाय सानै फरायसाया न'खराव जेबो खोन्थायालासिनो गुवाहाटियाव खामानि मावनो फैदोंमोन। थिग बेबायदिनो गुवाहाटियाव फैनानै बे इलेस बर' आरो सोगोमसार बर'आ गावसोर गामिनिनो सासे सेंग्रानो फन हरदोंमोन जाहैबाय। ओमफ्राय बै सेंग्राया गाव थाग्रा जायगायाव लेंहरबाय, नाथाय बे इलेस बर' आरो सोगोमसार बर'आ बै सेंग्रा थाग्रा जायगायाव दासिमबो मोनहैयाखै। 10 फेब्रुवारियावनो थांदोंमोन गुवाहाटियाव, नाथाय दिनै 19 फेब्रुवारि जालांबाय, दासिमबो बिसोर सानैनि गथ'आ बबेयाव दं बबेयाव गैया बेखौ जेबो खबर मोननाय जायाखै। दा बेखायनो बे इलेस बर'नि बिफा आरो लोगोसे सोगोमसार बर'नि बिफा बिमा गासिबो गोबां दुखु जागासिनो दं। सानै क्लास 9आव फरायनाय फरायसाफोरा गुवाहाटियाव फैनानै आलाय सिलाय जानानै दं। दा बिसोर सानैया मोनजादों ना मोनलोङाखै, ना गुवाहाटियाव दंना गैया, बेखौ जेबो मिथिनाय जायाखै बिसोरनि न'खरनि मानसिफोरा। दा बेखायनो बे इलेस बर' आरो सोगोमसार बर'खौ नोंथांमोना नुदोंब्ला अन्नानै प्लिज नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुनाय फन नाम्बारफ्राव खौरां हरनानै फोरमायहरनो हागोन। जोबोर गोजोननाय थागोन आरो लोगोसे रोजा रोजा साबायखर थागोन, मानोना बिसोर सानै गथ'आ क्लास 9आव फरायनाय सानै फरायसा। दा बेखायनो नोंथांमोना बे इलेस बर' आरो सोगोमसार बर'खौ नुयोब्ला अन्नानै प्लिज खोन्थाहरबानो जाबाय। नोंथांमोना बे इलेस बर' आरो सोगोमसार बर'खौ मोजाङै नायनानै लाबानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बे इलेस बर' आरो सोगोमसार बर'खौ नुयोब्ला अन्नानै खौरां हरगोन होननानै। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव।